खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो सोरगोफुरियाव थांगासिनो आसलि सोरगोआवथ' थांनो मोनगोन मोना मिथिया खिन्थु सोरगोफुरि बुहुमाव थानाय सोरगोफुरियाव थांनो नागिरदों आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो थाङै थाङै दायो जोङो ढेकियाजुलि बारबाय आरो बाटासिपुर मोनहैसिगोन ओमफ्राय दायो जों सोरखौ लोगो मोनगोन नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जानो हागौ स' नायलांबाय थादो भिडिअखौ এই তুই বাটাসিপুর নহয় জানো না এই গছলা পিছাটো ইউজ কৰিছে বাটাসিপুর কি আনিম আন যিকোনো স্প্ৰাইট মেংগো থেংগো এইবিলাক mona sem taruh dong keren नै दायो मेहेर मोनाबो जोंखौ ससे दोनैनो बुंबाय आरो ससे दोनैनो माने ओमफ्राय उनावहा थांनायानो जाबाय जोंदो गासैबो ओमफ्राय इसोरखौ लोगो मोनना मोजां मोनबाय देसुन जमा जमा थांनायनि मजायानो बेलेग ना खालि लामायाल' एसे माने डेन्जार टाइपनि आरो नै होमबाबो आं लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि डेन्जार जायगायाव सलायफेरबाय आरो बिराद गोदो एसे गिनाय मोनोमोन ओमफ्राय दा सालायदाव बारा एसां जेबो मोनला आरोना सालायदाव हाबाय माने सब रेडी नै आंनिया पेरानो सिजोबजोब्बाय लामाया ओमफ्राय ओइनिया जुथायानो सिजोबजोब्बाय किरेननिया मा मोस्रोम मिथिया मा नांखौबा बैलाय मेहेरा ओइ जल्दि फाय सुनैबो लालायलायनो नुवाखै इयो सुन सब लाबोयो अमा बेदरसो लानांगौमोन थावनानै जानो बन्द' गोजाना ই তই দেখোন মেনেজ কৰিম বুলি কৈছিলি বন্ধ না नै गय लाखाबाय इथि फैबाय गावसिनाव फैनायखाय आंखौ वेलकाम खालामनानै गयदो लोमजादों बेस्रा होमबाबो लांफानोसै आरो माथो खिथु उनथिं आंखौसो नुदों हनै औ नोंखौनो नुखादों ना देखायदो आरो मा बिदिसो नुयो क'प्र'आ बिदिसो नामा फैदो जल्दी गोलोमथुलाय दा मोखां सुहैखानोसै थु चलाव जल्दी सोरगोफुरिनि लामाया बेनो सोरगोफुरिनि लामा सोरगोफुरिनि लामाया बेनो सोरगोफुरि माने मा हेभेन ओरैबायदि गय बिफां फाथै गय बिफाङावनो नै फाथै गोजा ओरैबायदि साइज नुदोंमोन ना गामिफोरखौ बिराद बरिया खिन्थु लामायाल'सो एसे गाज्रि आरो दा दैज्लांना देनां मेसेङावबा मोजां जागोनदां आरो अखा हायि बोथोरावहा साफा जागोन ओमफ्राय गयाबो जि गोथाव माने बे भइस अभारखौथ' आं फैखांनासो खालामदों नालाय गयखौबो बहा मोनजादों बेखौबो नुगोन नोंथांमोना बेखायसो आङो दायो गयखौ गोथाव होननानै बुंनो हादों आरो स' थांगासिनो जों दायो
जि बरियाखा जायगाया आयु लामाया Juta jि गरम सान्दुं खामजोब्बाय आं गोसोम जाजोब्बाय गोसोम Ay, biar दै जानो माथो बिदि लामा दै जायामोन मेहेर बिराद दै जानो माथोलै आयौ भिडिअ बेबादि जायो एथ' क्लियार नायलाय फाग्ला जागोन आं आयौ आयौ मोजांब्रा नै आयौ आयौ आइफन Oh my god Oh my god iPhone-आव आं दिनै शट खालामदों Oh my god iPhone Guys iPhone Oi Bab क्या मोबाइल है आयो फाइनली लाख का मोबाइल अच्छा होता है ओइ मेहेर दुगैगोन ना दुगैया हेलो दुगैगोन ना दुगैया आं दुगैला दैयानो गाज्रिथार मैया लोमजादों आं दुगैनानै सामफ्रोमबो फैबाय थायो बियो अमा बेदर सेरसे लानानै आरो सोर दुगैगोन नों दुगैया नोंलाय दुगैया दुगैया नानियालाय नैलाय अनसुआ बेथ' गादों न' जोंथ' दा दुगैया इलाय नों दुगैया ए बाङाय देखायना फैनो र' आयु तामाम सान्दुं Hello guys, welcome to Swrgwfuri Gemsri Daimari Swrgwfuriयाव थारैनो सफैबाय बिथाङा ओमफ्राय आं मोनथिलालै ओमफ्राय मोगथाङाव मानसियालाय मोदोम फिसासो आं भिडिअ'सो गिदिर मोदोम गिदिर मोनो नोंमारगौ गाइस ओमफ्राय समायना रमायना दायो नै जों चिप्स जादों ओमफ्राय स्प्राइट लोंदों फान्टा लोंदों ओमफ्राय आं गय खावगासिनो गाइस ओमफ्राय हैफाले सा एमान सुन्दरि सुन्दरिया इसे आया मा बन्द जाखो ए नंगौ एफाले नानि बिया इसे थान्दा खायसे नामा GoPro today first time GoPro vlogging guys सोरना आंना नङा मालाबा टटला जायो ओभार जाबाथाय टटला जायो गाइस
वायनो हायि खालामदोंब्रा आंखौ होमबालाय दै होमबा नों खेबसे बानायदेरनो इदि मोनदों आं न'खौथ' बानायबाय नोंना इदि नंबावा आंना अयथासार आंनि न'रा बानाय आं जेबो मोना माने एसे बोरैबा बानायबा आंनिया पुरा आंनि मोखां देखायनाय खालामखादों मिथिगौ आं माथो नुवाखै गाज्रिखालै जाला मालामोन थांनाय बोसोराव माने बुंबाय दा इउटुबाव दा मेहेर बानायना जायगाया दामम खिन्थु बरियाथार नंगौ ना दायो जायगा दुगैनोसै ओके दायो जोङो दुगैनोसै बरिया गुसुथार बिराद गुसु दैया आयु गोजांलायलायबाय पानिखौ दाममाम थान्दा दाममाम गुसुखा दैया ना दे ड्रेसिं खालामदो करिम र' दामाम गुसु दे जि गुसु दैया गुसु Ay, ki Swrgwfuri. Ba, danger deh, agak mana?ถ่ายพ้น
अन्थायाव फट' लादोंमोन बडि Hello guys, Swrgwfuriयाव फै बयबो दुगैनो बिराद मोजां फै बिथांनाव मडि पेक दङ मडि पेक फै guys फै दुगैनो फै बिराद मोजां अमा बेदर लाबो 5-6 केजि थांनानै जालां बिदि आरो बरिया बन लाना फैखा ओमफ्राय ट्रिपाल लाबोफा गांसे अखा हायोना अखा हासिगोनानो नै ओइथिं देखायहरनां नै अखा नानिया दुगैखांबाय नै थांसै दा नै थांनोसै बिराद दैयाव गोजोनबाय गोजांलायलायबाय नै सासेयाबो थांसै guys गोजांबाय बिराद गोजांबाय आयनो मानो इदिलै मिथिया नोंसोरखौनो बिदि होबाय थायो आदायाबो गैला नै जों थांनोसै थेंक इउ सो माच Swrgwfuri इमान बिउटिफुल खालामनायनि थाखाय दिनैनि दिनखौ यस बिराद गोजोनबाय दे अखा मैं पानी पानी मैं पानी पानी हो गई kasih sesuatu gila. Dia mosam kita. Ayo, kasih sesuatu gila. Kayak. Oh, gue saya gue. Oh, ini jadi boro kami masuk sana nanti. Romaina hone kayu maba bagan maba balu bagan jika bagan Nih jangan kian berkelung midung malah nih malah gue jahin tuh asbu bagan sari-sari nala Maka ni kan kayak kan? Ini saya kasihan. Kamu sih sama mas. Thank you deh. Kisah lu lagi gue itu. Nih, saya meherwane problem sana. Nah, abumon ko logo moonane birat moजां मोनबाय. Lajina. Lajina. Nah, isore. Thank you deh. Oh, sampai गयबो होबाय नै जाय नोंथांमोनखौ लोगो मोनदोंमोन बारा मोजाङै माने रायलायनाय जायासै आरो माने दुगैनानै गस्ला गिसि गोजासोमोन नालाय बेखायनो स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो इसिबां अननाय होनायनि थाखाय मोनफैबाय जोङो बाय बाय मेहेर थेंक इउ स' माच टाटा सेफ जर्नी टेक केयार थेंक इउ हैप्पी जर्नी थेंक इउ बाय बाय लोगो मोनफिनगोन थाबनो यस थुदो